EX NDFB सार्टिफिकेटजों आसाम पुलिसाव आसाम सरकारनि साख्रियाव EX NDFB सार्टिफिकेटजों जुदि खथाया दंमारोबा बर' सेंग्रा सिख्लाफोरनोबो राननानै हो। साफायाव 500 रां बेबादि लानानै आरो खायसेनिफ्राय 500निफ्रायबो बारा लादों होननानैबो जों मिथिनो मोनदों। भिडिअनि फुटेजाव खोनाखाबाय जोबोद दुखुनांथाव। दिनैनि गोहो खुंथायाव सोर दं? NDFBनि दैदेनगिरिया दिनैनि गोहो खुंथायाव दंना गैया? गबिन्द बसुमतारिया सोर? फेरेंगाया सोर? सावरायग्राया सोर? जोबोद दुखुनांथाव। 17 बोसोर हाग्रामा महिलारिया जेब्ला गोहो खुंथायाव दंमोन बेबायदि समाव सोरबा एक्सबिलिटि सोरबा रायजो राजाफ्रा माबा मोनसे डकुमेन्ट्स लायनो थाङोबा सोरबा एक्सबिलिटिफोरा माबा मोनसे हाग्रामानि खाथियाव माखासे डकुमेन्ट्स लायनो थाङोबा थानाय लोंनाय जानाय थांनाय फैनायनि गारि भाराखौ मोनबोफिनदोंमोन। जोबोद बाखनायथाव। दिनैनि समाव मा खोनाखो? जायफोर EX NDFBफ्रा गुबुन जायगानिफ्राय सदिया धेमाजि कार्बि आलं गलाघाट सनितपुर गुबुन दाब जायगानिफ्राय क'क्राझार बङाइगाव बे जायगानिफ्राय सावरायग्रानि खाथियाव थांनानै बे डकुमेन्ट्सखौ लायनो थाखाय दाब जायगानिफ्राय थांनानै क'क्राझार बङाइगाव ओंखारनानै गारि गुरानि सुबिदा दं ना थानायनि सुबिदा दं ना जानायनि सुबिदा दं ना थांनाय फैनायनि गारि भाराखौ हरफिनदों? नाथाय जों भिडिअनि फुटेजाव खोनाबाय 500 लानानै सार्टिफिकेटखौ हरदों। अब्ला NDFBनि जेंनाया दिनैबो सुस्रांजायाबा फैबाय थानाय समाव गबिन्द बसुमतारि फेरेंगा सावरायग्रा बिथांमोननि जायगायाव सोरबा थायोबा आरो EX NDFBनि जेंनाखौ सोर सुस्रांबावगोन? सोर सुस्रांबावगोन? दानो गोहो खुंथायाव थासेयावबो NDFBनि जेंनाया सुस्रांजायाबा बेनिफ्राय देरसिन दुखुआ मा दं? लोगोसे आं दिनै खावलायगोन EX NDFBनि सार्टिफिकेटजों जुदि साख्रि मोनमारोबा बर' सेंग्रा सिख्लाफोरनो रायजो राजाफोरनो आबसुनि समाव सारनायाव बाहागो लानाय रायजो राजाफोरा सोमावसारनायाव बाहागो लानाय साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरनो हरनाया मोजां। दुखु नांथावा बेसो जायफोर हराव जायोबा सानाव सिन्था खालामनो गोनां जायो सानाव जायोबा हराव सिन्था खालामनो गोनां जायो। EX NDFBनि जेंनाया दिनैसिम सुस्रांजायाखै। जानाय लोंनायखौ मेनेज खालायोबा केसनि जेंनायाव थाबथायो। केसनि जेंनाखौ सुस्राङोबा गथ' गथायनि फरायनायनि जेंनाया थाबथायो। EX NDFBफोरनि खैफोदा अराय सम दिनैबो हरसान दं। बेखिनि भिडिअखौ आं लाबोदोंमोन। आंनि बुंनायफ्राव गोरोन्थि जादोंबा आङो बर' हिसाबै आं निमाहा बियो। बर' हिसाबै आं खावलायो EX NDFBफोरनि जेंनाया मानो सुस्रांजायाखै? गबिन्द बसुमतारिया मा EX NDFB नङा नामा? गबिन्द बसुमतारिनि जायगायाव सोरबा थायोबा आरो उननि समाव मा जागोन? थांनाय 14 बे सोलिफु दाननि 14 अक्ट'खालि क'क्राझार आरो चिरां बिथिंजाय जों EX NDFBफोरनि मुङाव बिसावरायग्रानि सिगनेचार होनानै मोनसे EX NDFBफोरनि फोरमान बिलाइ महरै सार्टिफिकेट राननाय जादों। दा आरो बे सार्टिफिकेटनि बिनिमयाव बिथांमोनहा साफायाव बा गांसे सार्टिफिकेटआव 500 रां लानायखौ जों खोनानो मोनदों। पाब्लिक सेंग्राफोरनिफ्रायबो बेबायदि साफायाव 500 रां लानानै बे सार्टिफिकेटखौ इस्यु खालामदों होननानै जों खोनानो मोनदों। लोगोसे आं जोबथारनायाव EX NDFB रायजो राजा साफ्रोमबो गेदेरमा दैदेनगिरि EX NDFBनि आं निमाहा बियो। बर' हिसाबै आं निमाहा बियो। बर' हिसाबै आं खावलायदों EX NDFBनि सार्टिफिकेटजों जुदि साख्रिया जामारोबा सावरायग्रा सारनि सिगनेचारजों जुदि साख्रिखौ मोनमारोबा बर' सेंग्रा सिख्लाफोरनो रायजो राजाफोरनो हरनायाबो मोजां सार्टिफिकेटखौ साख्रिखौ जुदि मोनमारोबा। आरो लोगोसे आं खावलायबावो गबिन्द बसुमतारि फेरेंगा सावरायग्रा हाग्रामा महिलारिनिफ्राय एसे सोलोंनाया मोजां। जेब्ला हाग्रामा महिलारिया गावनि गोहो खुंथायाव दं सोरबा एक्स बिल्टिफ्रा
हाग्रामानि माबा मोनसे डकुमेन्ट्स नांगौबा मालाबाथ' थाखा फैसा लाखियाखै मालाबाबोथ' हाग्रामा महिलारिया माबा मोनसे थानाय फैनाय थांनाय बेफोरनि माखासे उसुबिदा खालायाखै हाग्रामा महिलारिया सोरबा एक्सबिलिटियानो जा गुबुन गुबुन आफादानो जा रायजो राजाफ्रानो जा थानाय जानाय लोंनाय गासैबो सुबिदाखौ खालायनानै थांफिननाय फैनायनि गारि भाराखौ हरफिनदोंसो दिनैनि समाव एक्स एनडिएफबि दैदेनगिरिफ्रानो सोरबा फेरेंगा गोविन्द बसुमतारी आरो सावरायग्रा बिथांमोना मा एक्स एनडिएफबि दैदेनगिरि नङामोन नामा बिथांमोना 1 लाख 2 लाखखौनो बाजेट खालायनो हाया नामा बे साथामसो दैदेनगिरिफ्रा 1 लाख 2 लाखखौनो बाजेट खालायनो हाया नामा जोंथ' सोरांबानो नुयो सोरबा गुबुन गुबुन हान्जानिफ्राय इउपिपिएल हान्जायाव जयेन जायोबा थ' सोरांबानो नुयो दानि गोहो खुंथायाव जायफोर दं दानि दैदेनगिरिफ्रा सोरबा हान्जायाव थानाय बिथांमोना जुदि गावसिनि हान्जायाव फैयोबा गोदोनायाव आर'नाइ गानहोनाय बिथांमोननि माखासे प्रग्रामाव स्टेज बानायनाय अबे थाखाजों स्टेज बानायदों अबे थाखाजों आर'नाइ बायदों नाथाय एक्स एनडिएफबिफोरनि सार्टिफिकेट लांनो फैनायाव सोरबा गोविन्द सोरबा फेरेंगा सोरबा सावरायग्रा दानि गोहो खुंथायाव थासेयावबो माने 1 लाख 2 लाख थाखाखौनो बाजेट खालायनो हाया नामा आरो जायफोर दैदेनगिरिफ्रानो दिनैनि गोहो खुंथायाव दं बेबायदि थासेयावबो जुदि एक्स एनडिएफबिफोरनि माखासे जेंनाया सुस्रांजायाबा आरो सोरनि समाव सुस्रांजाबावगोन बिथांमोननि जायगायाव सोरबाफोर थायोबा सोरबाफोर फैयोबा आरो एक्स एनडिएफबिया मा जाबावगोन बेखौ हाजार बार साननाया मोजां नाथाय जोंनि खोनानो मोननाय जोंनि नुनो मोननायाव माखासे अबे थाखाजों अबे समाव हाजिरा थुजिरा मावनानै सोरबा गोविन्द बसुमतारी फेरेंगा सावरायग्रा अबे थाखाजों गारि गुरा बायखो अबे थाखाजों न' बां लुखो अबे थाखाजों बारि बागान बानायखो नाथाय जायफोर दावहारुफोर बिथांमोना जानाय लोंनायनि सिन्था खालायनो गोनां जायो केसनि जेंनायाव थारिखआव थांनो सिन्था खालायनो गोनां जायो गथ' गथायनि फरायनायनि जेंनाखौ साननो गोनां जायो नाथाय जोंहा बुंनांगौ जेबो गैया एक्स एनडिएफबिनि जोबथेसाराव थानायनि थाखाय बे थाखा फैसाखौ 500 थाखा लाखिदों होननानै बुङोबा जायफोर जोबथेसाराव थानाय न'खरनि गथ' गथायनि फरायनायनि जेंना न'खरनि जेंनायाव बे थाखा फैसाखौ एसे हेफाजाब हरगोन होननानै बुङोबा बुंनांगौ जेबो गैया जायफोर केसनि जेंनाखौ उकिल सुकिल हमनो थाखाय जोबथेसाराव थाग्राफोरनि उकिल हमनो थाखाय बे थाखा फैसाखौ बाहायगोन होननानै बुङोबा जेबो बुंनांगौ जेबो गैया नाथाय माखासे खोनानो मोननायाव आरो इलेक्सननि थाखाय माखासे सिन्था धारना खालायगासिनो दं होननानै खोनानो मोनो उननि समाव माखासे भिडिअफोरखौ नुनो थांगोन दानो जायफोर गोहो खुंथायाव थानाय दैदेनगिरिफ्रा अनलायनो रोङाबा आरो राजखान्थि हान्जायाव थानानै मा आरो खामानि मावलांबावनो 25,000 बेबायदि इयुथ्सफोरनो बेबायदि फोरमान बिलाइखौ रानगोन होननानै बिथांमोनहा बेबायदि बुंथिनायखौ जों नुनो मोनदों दा अब्ला जोंहा एक्स एनडिएफबि हिसाबै जोंहा 25,000 गैया जोङो गासै अल फेक्शन्सखौ जोङो हिसाब खालामोब्ला जोङो 4,000 सामथिं जों मोननो हायो दा अब्ला सोरखौ लानानै बिथांमोना 25,000 बेबायदि एक्स एनडिएफबिनो बे फोरमान बिलाइखौ होनो टारगेट लादों जों बेखौ बुजिनो हायाखै आरो बिथांमोना बे साफायाव 500 रां बेबायदि लानानै आरो खायसेनिफ्राय 500निफ्रायबो बारा लादों होननानैबो जों मिथिनो मोनदों दा बै रांफोरखौ बिथांमोनहा मा खालामनो नागिरदों आरो बे फोरमान बिलाइयाव जों नुनो मोनदों बि सावरायग्रा प्रेसिडेन्ट अफ फर्मार एनडिएफबि होननानै जों नुनो मोनदों दा बेयाव जों बुंनांगौआ बेबो दा माने जोङो जुदि नंगुबै जेनुइन एक्स एनडिएफबिफोरनो बेखौ बै पुलिस मिलिटारि जबनि थाखाय जायहा फोरमान बिलाइ गैया बे फोरमान बिलाइ गैयैफोरनो थाखाय बेखौ होनो नागिरदोंब्ला बेखौ जों अल एनडिएफबिनि जायफोर प्रेसिडेन्टसफोर बिसोरनि बेवहाय सिगनेचार थानांगौमोन होननानै जों सानो आरो बेवहाय सावरायग्रा अल एनडिएफबिनि प्रेसिडेन्ट नङाखाय
बिथाङा प्रेसिडेन्ट अफ फर्मार NDFB होननानै लिरनो हाया बिथाङा मानोना एस फेक्शननिसो प्रेसिडेन्ट बेनिखायनो बिथांनो जुदि गभर्नमेन्टनिफ्राय अथराइज हरदोंब्लाबो एक्स NDFBफोरनो बेबायदि फोरमान बिलाइ राननो थाखाय बिथाङा गावनि फेक्शन एक्स NDFB एसनो होनो हायो आरो अल NDFBनो होयोब्लाबो बिथाङा जेनुइन NDFBफोरनो होयोब्ला जोंहा बाहाय बुंनांगौ जेबो गैया नाथाय जों सोंनांगौआ बिसो बे सार्टिफिकेटनि बिनिमयाव बिथांमोनहा बेबायदि रां लानायखौ मा खालामनो नागिरदों आरो बिथांमोनहा मानो नन NDFBफोरनोबो नन एक्स NDFB इउथफोरनोबो मानो थाखाय NDFBनि सार्टिफिकेट होनानै मा फोरमायनो नागिरदों बा मा खालामनो नागिरदों जों बिनि फिननायखौ जोङो मोननो लुबैयो आरो फारसेथिंजाय जिहेतु आसाम गभर्नमेन्टआ बेबायदि पुलिस मिलिटारि जबनि थाखाय माखासे पस्ट डिक्लेयार खालामनायखौ बयबो मिथिनो मोनो नाथाय बेयाव डेफिनेटलि बुंनाय गैया जे NDFBनो बेसेबां quota लाखिगोन होननानै बुंनाय गैया भारबेलि जों मिथिनो मोनदों 2% quota लाखिगोन होननानै नाथाय बे 2%खौ जों हिसाब खालामोब्ला दिनैनि दिनाव बे 3000सो पस्ट जुदि दङब्ला अब्ला एक्स NDFBनि थाखाय बेवहाय 60टासो पस्ट थाहैगोन अब्ला बे 60टा पस्टखौ बे जुदि 25,000 इउथफोरनो एक्स NDFBनि फोरमान बिलाइ होनानै बे पस्टनि थाखाय एप्लाइ खालामहोयोबा सोर मोनगोन बे पस्टखौ सोर जेनुइन NDFBआ दिनै बैसो लानानैबो एजआ क्रस जानो नागिरबाय आरो बेबायदि क्वालिफिकेसन हिसाबैबो मिट खालामनो नागिरा अब्ला जायफोर बै नन NDFBफोरा बेबायदि सार्टिफिकेटखौ लानानै NDFB जानानै एप्लाइ खालामोब्ला बिथांमोना बै 2%खौ बिथांमोनानो अक्युपाइ खालामगोन अब्ला रावबो NDFBआ बाहाय मोननो हानायनि राहा गैया आरो गुबुन फारसेथिं बाहाय जोंहा बे पुलिस मिलिटारिनि जितु एप्लिकेसन लानाय साबमिसन खालामनाय बियो अनलाइनसो जादों दा बे अनलाइन खालामनाय लोगो लोगो बाहाय जेनेरेल हिसाबैसो अनलाइन खालामगासिनो थानायखौ जों नुनो मोनदों बाहाय NDFBनि quota होननानै बाहाय स्पेसिफाइ खालामनाय गैया बे अनलाइन बेखौ एप्लाइ खालामनाय लोगो लोगो बे जेनेरेल थांबाय आरो बाहाय NDFBनि जेबो आइडेन्टिफिकेसन बाहाय जुदिअ नंगौ बाहाय जोङो सार्टिफिकेट माखासे जों आपल'ड खालामफानानै बाहाय जोङो जेनेबा गावनि NDFBनि आइडेन्टिफिकेसनखौ जों होनो हायो नाथाय अब्लाबो बाहाय गुबुन गुबुन बाहाय फोरमान बिलाइफोरबो बिफानाय दङ NCCनि बा गुबुन गुबुन बेफोरबायदि दा जों NDFBनिफ्रायथ' जों गुबुन गुबुन बेबायदि फोरमान बिलाइ होनो हानायनि जोंहा जेबो राहा गैया मात्र जोङो एक्स NDFB होननानै जोङो फोरमान बिलाइखौ जों होनो हायो जोङो जाय एक्स NDFBफ्रा बिफर 2009नि सिगाङाव जायफ्रा दंखायो जों IGPनिफ्राय मोननाय जोंहा मोनसे फोरमान बिलाइ दंखायो जोंहा आइडेन्टिटि कार्ड दंखायो जायहा उननि बिसेसकरि बुंनो थाङोब्ला जाय NDFB एसनि बिथांमोननि आखायाव बै जोङो IGPनिफ्राय मोननाय जोंनाव थानाय बे आइ कार्डआ बिथांमोनाव गैया बेनिखायनो बिथांमोना फोरमान बिलाइखौ जुदि होदोंब्ला बा होनो नागिरदोंब्ला गावसोरनि NDFB एसनि इउथफोरनो होनो हायो फर्मार NDFBफोरनो होनो हायो बेवहाय जोंहा बुंनांगौ जेबो गैया जिहेतु बिसोरनाव जेबो फोरमान बिलाइ गैया खिन्थु जोंहा IGPनिफ्राय मोननाय आइडेन्टिटि कार्ड दंखायो 2009आवनो जों मोनखानाय